हगारबाय बे मानसिया मानो आंखौ हासुनायाव मानो नायफैखो वाव बिथाङा जानो हागौ बे सिगांनिफ्रायनो नोंखौ फल' खालामखानायमोन आरो नोङो बेफोरबायदि गाननानै खिन्थागोन अब्लाथ' जों सेंग्राफोरा फाग्ला जाखागोन बयबाबो मानोना सेंग्राफोरा बयबो गोसोजोबखा नंगौना नङा सेंग्राफोर दा नोंथांमोना मा खालामो बे मानसिखौ मा खालामनांगौ नोंसोर आंनो कमेन्टआव लिरनानै हरदो अब्ला नाय आगै भूमिका इखौ दा मा खालामनांगोन नोङो जुदि बिनि जुदि बदलाखौ लाफिनथारनोबा बिखौबो लं थं खुनानै नायफिन जादोंमोन आंनि आब' आं नोंनि फल'वार्स आं नोंनि साबसक्राइबार आं नोंखौ बिराद मोजां मोनो आरो गाइस माने नोंथांमोन आरो आंनाव जिनियान ब्रह्मनिबो फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दं आरो आच्छा जिनियाखौ आं बिराद मोजां मोनो आरो ना आंनि क्लास बाप रे बाप गोसो गोरबोनि बिराद मोजां मोनो आरो ना आं बेखौ खिन्थु दाख्लैसो आं बावखुंग्रि हाजोआव थांनाय समाव आं बिनि रियेल चेहराखौ नुबाय आरो ना ये क्या है ना धूप चुने ना कैसे तेरी कैसे कैसे तेरी स' नोंथांमोन फेसबुकनि हिन्जावफोरखौ बारा फोथायजाया आरो नोंथाङाबो मालाबा गार्लफ्रेन्डखौ एकदम फुङाव सिखारनानै बेरायफुंजा उइदाउट मेकआपआव खनसे चेक खालाम बोरै नुयो खालि बे मेकआप खालामजोंलायल' नुवा जाया मिथिबाय मा बुंखो खर'खौसो गाज्रि खालामनानै होबाय आंनिखौ एकदम दाउट जानायनिसो खोथा बुंनानै होबाय आलुआ अब्लासो दाउबना दाउखा इखौ मोजाङै मिथिगोन र' मोनसे खामानि मावनि मेकआप खालामनानै नायनि जेनियाखौ बोरै नुयो फिल्टार होनानै नायनि बोरै नुयो हॉरर कहानियां बाप रे बाप এই যে दंफां जि थायोना मोख्रा এই बे खिथुआ जि गोजा गोजा जायोना बेफोरबायदिसो नुबाय आं एक्जेक्टलि आरो र' दाने थांथ'नाङा र' आरो भिडिअ आरो दंबावो आरो आं दाख्लै बावखुंग्रि हाजोआव थांनायाव आं मा नुबोदों मा फट' नुदों आं आरो नोंसोरनो खिन्थाबावगोन बिसोर साला बेफोरबायदि खालामनोसो थाङो नामा हा बावखुंग्रि हाजोआव साला बोर बिनोसो थाङो जोङो गोसो गोरबोनिफ्राय हा खिन्थु बिसोरो मा खालामनो थाखाय थाङो नायदे थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो ना हरबो जाबाय उन्दुनोबो सम जाबाय आरो नोंथांमोननो जुदि बेफोरबायदिनि भिडिअ जुदि फानि भिडिअ नांबाय थागौबा आंनाव कमेन्टआव लिरनानै खिन्थाबानो जाबाय आं बेफोरबायदिनो आं फानि भिडिअ लाबोबाय थागोन आरो आं बे भिडिअखौ आं जास्ट ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायसो आं बानायदों आरो ना नोंथांमोना गाज्रि दामोन भिडिअ नायनायनि थाखाय आरो भिडिअफोरखौ शेयार खालामनानै हरनानै प्लिज बेफोरबायदि भिडिअ बानायनायाव बिराद टाइम नांगौ आरो ना टाइमखौ माने आंहाबो माने थोआ जायो नालाय अब्लाबो आं टाइमखौ दिहुननानै आं बानायनाय जायो आरो ना नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखाय स' बेनिखायनो रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोननिसिम मोनसे आंनिबो भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय अननानै आरो ना स' बाय